भाई माने बेफोरबायदि कम्पानि जेरावबो गैया जों सार्च खालामजोब्बाय पुलिसफोराबो सार्च खालामनानै नायजोब्बाय हा बेनिफ्राय लडिं आनलडिंआव 700 रुपिस जे जों रायलायबाय थादों 700 थाखा मोनगोन होननानै बेनो जाथाया 700 रुपिसनि सानसेयाव मोननायावनो मानसिफोरा लब जानानै थांनाय जादों नङा होमबा दा बेखौ लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव बरायबाय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा आंनि चेनेलखौ अलरेडि साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों नोंथांमोन बयनिबो सांग्रांथिनि थाखाय आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला मानो होननानै बुङोबा आं दिनै गोबां खोथा फोरमायलांनो सानदों बा गोबां इम्पर्टेन्ट खोथा नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों बे भिडिअनि थ्रुयैहाय माने दाख्लैसो बावैसो जालांनाय जाथाय बा केरेलायाव जानाय बा बिहाराव गोग्लैनानै जोंनि सासे बर' सुबुङा थैहैनाय बा बिल्डिंआव गोग्लैनानै थैनाय आरो नै दाख्लैसो सानै बेंगलरावनो सानै थैबावदों गोदानै जों बेखौ मिथिस्लाबाखै दा बेनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों आरो सिगाङावनो आङो दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरनि एडभान्स गासैनिसिमबो हेपि निउ इयारनि गाहाम हामलायनाय बावहरबाय नोंथांमोननिसिम दा मिजिंथियो जोंनि जे लाइफ स्टाइला माब्रै सोलिबोखो नैबे 2023 आवहाय बे दिनै जोबथा जाफैबाय सोलियै नङा होमबा नाथाय गाबोननिफ्राय दा मोनानि 12टानिफ्राय जोंनि जे केलेन्डार नङा होमबा 2023 जोबनानै थांसिगोन बेनिफ्राय 2024 फैसिगोन नङा होमबा रायजोफोर दा बे 2024 फैनायावहाय नोंथांमोनहा आं मिजिंथियो गासैबो बा आंबो गासै जोंनि बर' रायजो राजाफोरा गोदानै जोंनि मावनांगौ आद्रा थाबोनाय खामानिफोरखौ जोङो मोजाङै मोजां मावलांनो हागोन बा मावलांनो हाथों होननानै आङो आनान गसाइनाव आरज खालामनाय गाबनायजों लोगोसे गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय नोंथांमोन दा दिनैनि भिडिअ लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय नोंथांमोन सांग्रांथि मानो होननानै बुङोब्ला गोबां जाथायफोर जालांबाय केरेलानिखौबो आं लाबोफानो नागिरदों नोंथांमोन केरेलायावबो जाथाय जानानै थांदों नङा होमबा केरेलायाव सानै बै समावहाय सानै जोंनि बर' सुबुङानो दानथार जादोंमोन दा बे दानथार जाखांनायनि उनाव सासे दाख्लैसो बावैसो बिल्डिंनिफ्राय गोलैनानै थैदों नङा होमबा आङो सिगाङावनो बे दानथार जानायनि सोमोन्दै सावरायनो सानदों बेनिफ्राय नैबे बेंगलराव दाख्लै 8 जन किडनेपिं खालामजानाय नङा होमबा बेंगलराव नङा बेंगलरनिफ्राय बिसोर हुसुराव थांनानै हुसुरनिफ्राय कृष्णगिरियाव लांजानाय नङा होमबा बिनि सोमोन्दै दा बिनि सोमोन्दै आं मा खोथा बुंनो नागिरदों होननानै बुंब्ला नोंथांमोन आंनि साननाय बियो माने साननाया गासिबनाबो मिलाया नाथाय आंनि साननाया जायाबो जानो हागौ बा गोबाङानो गाज्रि मोननो हागौ आं खिन्थु पलिटिकेल लाइनाव थाङा जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा मालाबाबो पलिटिकेल लाइनखौ बा पलिटिकेलखौ सापर्ट खालामा बेनिफ्राय जोङो धोरोम बा सोरबाया महर गाज्रि सोरबाया महर गोसा सोरबाया माहाजोन सोरबाया गोरिब जों बासिया जोंनि BBWआ खालि बर' हारिखौल' सिनायो खालि गासै बर' हारिखौल' जों धोरोमजोंबो थाङा बा पलिटिकेलजोंबो जों थाङा जोंना खालि जों बर'नि खौसेथि दिनै बाहेरायाव थाफैनाय हिसाबै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना खालि बर' हारिनि खौसेथिखौल' बा बर' हारिनि दुखु दाहाफोरखौ माने जोङो सुफुंनानै होनो थाखायल' जोङो बा खौसेथि लाबोनानै जों गुबुन रायजोआव मोजाङै थानो होननानै जों बे जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि गुबै थांखि नोंथांमोन दा बेवहाय केरेलानि जाथायावहाय गोबां माने गोबाङानो कमेन्ट खालामदों नोंथांमोनहा होगाराखै होननानै बा सानदोंबो नोंथांमोनहा नङा होमबा बिनि सोमोन्दै सावरायाखै होननानै नाथाय बे जाथाया जोंनाव फैदों खबर फैदों इमिडियेटलि खबर फैनाय लोगो लोगो केरेलानि SP फोरजों बा पुलिस अफिसारफोरा जोंजोंनो रायलायहरदों बेनिफ्राय जोङो न'खरनिखौबो गाइड खालामहरदों नाथाय जों थांब्रबनो बाहाय जोबोद उसुबिदा जादों माने हठात बे समाव जों सौहैनो हायाखै बा हाखाया मानो होननानै बुङोब्ला बेंगलर टु केरेला गोजान जायो नङा होमबा दासो जाथायखौ मिथिबाय दानो सौहैनो हाया बेबायदि जादों बेनिफ्राय न'खरनियाबो गोबां सावरायदों आरो बे गोथै सहखौ न'आव लांखांनायनि उनाव न'खरफ्रा आरो जोंनाव गोबां साजेसन लाहरदोंबा जोंजों गोबां कन्टेक्ट खालामलायदों दा आं बे जाथायाव मोनसे खोथा बुंनो सानदों बेवहाय बे जाथायखौ बा नैबे दाख्लैसो 8 जन बर' सेंग्राफोर किडनेपिं खालामजादों बेनि मोननैखौ लानानै आङो मोनसे खोथा बुंनो नागिरदों बेवहाय माने बे जाथायाव बे मोननै गिदिर जाथायाव माने जोंनि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट एबा BTR गभर्नमेन्टआ बाहाय आखाइ फोलावनो जोबोद गोनांथि दंमोन मानो होननानै बुङोब्ला बे जाथाया गिख्रंथावना बिराद गिदिर जाथाय दिनै जोंनि बर' हारिया जोंनि आसामनि बर' सुबुङा दिनै केरेलायाव दानस'हैजाबाय नङा होमबा थेवब्लाबो जोंनि गभर्नमेन्टफोरा दासिमबो उन्दुनानै दं दाबो खोनायाखै खोमा बिथांमोनहा आरो नैबे हुसुराव जानाय नङा होमबा दाख्लैसो बावैसो 8 जन जोंनो लायनाय नङा होमबा बे जाथायखौबो बिथांमोनहा खोनायाखै जोङो फन खालामना खोन्थाहरदोंबाबो बिथांमोननाव दाबो खोनाहैयाखै
दा बेफोर जोबोद दुखुनांथाव बाहाय गभर्नमेन्टआ बे स्टेट टू स्टेट केस जाबायमोन नोंथांमोन दा बाहाय मोनसे जों बायदि फिसा एसोसिएशना बेखौ थांनानै केसखौहाय हेन्डेल खालामहैनो हाजोबा मिथिबाय दा जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशननि रेजिस्ट्रेसना अनलि कर्नाटकायावल' मिथिबाय रायजोफोर आं बेखौ क्लियार खोन्थाखाबाय दा गोबाङानो तामिलनाडुआव थांजानो लुगैयो अब्लाबो जों खस्थ' खालामनानै माब्लाबा गिसं गासङैबाबो जोंखौ रिक्सआव दोननानै जों तामिलनाडुसिम थाङो नाथाय बेफोरखौ जों खनले हाबबाय थानाय नङा केरेलायावबो थांबाय गोबांनो दा बेनिखायनो जोङो आन्ध्रासिम थांबाय मानसि थैनायाव दा जोङो बेखौ जोंखौनो जों रिक्सआव दोननानै जों थांनाय जायो आरोखि दा नोंथांमोनहाबो एसे बुजि माने गुबुन स्टेटआवहाय जाहा जे रेजिस्ट्रेसना जोंना कर्नाटकायावल' जों गुबुन स्टेटआव कभार खालामहैनो हाया बेखौ आं नोंथांमोननो रोखा खोन्थाखाबाय दा गाज्रि मोनलायनाङा नोंथांमोनहा दा बे खेथ्रआवहाय माने केरेलायाव जानाय बा जोंनि नै हुसुराव जानाय नङा होमबा बेंगलरनि जाथाया हुसुराव थांदों नङा होमबा बे जाथायफोराव जोंनि गभर्नमेन्टफोरा बेखौ रिक्स लानांगौमोन बिथांमोनहा आखायाव लानांगौमोन आरो जों न'खरनिखौ फोरोंहरदोंमोन माने आंनो निसय बुंहरदों न'खरनिया खोन्थानो हागोन माने नोंथांमोनहा गामिनि नोंसिनि खाथि पुलिस स्टेशनाव थां बेनिफ्राय एबसुजोंबो लोगो नां बेनिफ्राय गिदिर गोलावजों पलिटिकल लाइननि मानसिफोरजोंबो लोगो नां नोंथांमोनहा बेनिफ्राय बिथांमोनजों सावरायनानै बा नोंसोर मोजां सासे लयार हम आसामावनो हम बेनिफ्राय केरेलायाव फै बा केरेलायावबो हायोबा नोंथांमोनहा लयार हमनो हायो बे खोथाखौ जों बुंहरदों नाथाय जोंनि आखायाव गैया बे केरेलानि जाथाया मिथिबाय नोंथांमोन जों बेखौ साजेसन हरदों दासिमबो सम दं नोंथांमोनहा आंनि आन्दाजाव मावबाय जानांगौ बा मावाखैब्ला नोंथांमोनहा बेबायदि खालामनांगोन नोंथांमोनहा लयार हमनांगोन मोजां एक्सपार्ट सासे मोजां लयार हमनांगोन नोंसोर केरेलायाव हमो ना आसामाव हमो बे नोंसिनि गोसो दा बेंगलराव जानायबा जोंनो बेखौ लयार हमनानै जों सालायगौमोन बे केसखौ दा मोनसे केसा जोंना सोलिगासिनो बोसोरसे जाबाय दा बावैसो हियारिंबो जानानै थांखांबाय लास्ट हियारिं दा बेनिफ्राय नैबे जानुवारि बा फेब्रुवारिनि गेजेराव बे केसा क्लज जासिगोन जोबहैसिगोन आरोखि बिहा गावसिनि मोन्थायखौ मोनसिगोन थांनाय बोसोराव जे 3 गारि एक्सिडेन्ट जादोंमोन बिथांमोननि केस दासिमबो सोलिगासिनो जोबसिगोन मास मोननैनि गेजेरावहाय दा बेबायदि जायो नोंथांमोन लयारनि थ्रुयै मावनांगौ गासै खामानिखौ बिनिफ्राय आङो मोनसे गासैखौबो माने दिनै गोदान बोसोर फैनायावहाय नोंथांमोनखौ खावलायनो सानदों बेंगलर कर्नाटका रायजोआव थाग्रा गासै बर'फोरखौ बा गासै आंनि भिउवार्सफोरखौ माने नोंथांमोनहा बोसोर गोजामखौ मोजाङै मोजां बिदाय होदो बिनिफ्राय गोदानखौ मोजाङै मोजां बरायनानै लादो जाहाथे बे बरायनानै लानायाव जोङो जौ फेदलानानै बा बबेबा खनायाव उन्दुनानै बा सोरजोंबा बुजालाबायनाय गारि एक्सिडेन्ट जानाय बेफोरबायदि जाथाय जाया जाहाथे जाब्रबथाय जाया मानो होननानै बुंब्ला आं कर्नाटकायाव थानायखौ बा बाहेरायाव थानायखौ बांसिन खावलायनो सानदों मानोना दिनै कर्नाटकायाव बा अबेबा गोबां स्टेटफोरावनो माने आबहावाया बांद्राय मोजां नङा मिथिबाय सोलिगासिनो गोबां रोखोमनि बेनिखायनो जाथायफ्राबो जाफ्लेगासिनो दा बे खेथ्रआव बयबो सांग्रां जा गावखौनो गाव कन्ट्रल खालामनो नाजा जों दिनै जौ लोंसोमनानै फेनानै उन्दुनानै थाबाल' जाया नोंथांमोन बेनिखायनो नोंथांमोनहा नियम नोंसिनि गोसो बायदि लुगैनाय बायदि एसेसो लोंनानै था नङा होमबा लोंग्राखौथ' बादा होनो हाखाया लोंखायो बयबो दा आं बेखौनो खावलायदों गासैनिसिमबो बेनिफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नोंथांमोन जे हुसुराव 8 जनखौ बोरै खावनानै लांखो नङा होमबा 8 जनखौ बोरै खावनानै लांखो बा बोरै किडनेपिं खालामखो जाथायखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय मेजेस्टिकनिफ्राय हुसुराव थांदों बिथांमोना सेटेलाइटनिफ्राय मेजेस्टिक सेटेलाइटनिफ्राय हुसुर नङा होमबा हुसुरनिफ्राय पिकआप खालामनानै कृष्णागिरियाव लांदों नङा होमबा नोंथांमोन दा बे जाथायाव आङो नोंथांमोननो दिनै क्लियारलि खोन्थाहरनो सानदों नोंथांमोनहा सोर लेंहरा कन्टेक्ट नाम्बारा सोरमोन नाम्बार हरग्राया सोरमोन बे खोथाखौ खोन्थादों सोंबाय थादों नङा होमबा बार दा आं बेखौ नोंसोरनो क्लियार खालामनो सानदों आरो नोंथांमोनहाबो सांग्रां जा बयबो रायजो राजाफोरा दा बे कम्पानिया मोनसे बेसेलारि वाटार होननाय नैबे आं लिरना लादों नै बेसेलारि वाटार हा बे बेसेलारि वाटार होननाय कम्पानि बिथांमोननो हिनजाव हौवा माने वान्टेड मेल एन्ड फिमेल वान्टेड वार्कार्स नांगौ होननानै बिथांमोननि बेफोरबायदि माबायावहाय भिजिटिं कार्डआव दं हा साप'ज नैबे आंनि भिजिटिं कार्ड बेबायदियाव बिथांमोननाव लिरनाय दं बिनिफ्राय जेन्ट्सआ 520 दैलि 3 टाइम्स फुड माने 520 रुपिस दैलि बेनिफ्राय खनथाम जानाय ओमफ्राय रुम फ्रि होननानै लिरबावनाय दं ओमफ्राय बाहाय 8 आवार्स डिउटि ओमफ्राय अटिया 80 पार आवार 80 थाखा पार घन्टायाव मोनगोन होननानै लिरनाय दं बेवहाय आं बे भिजिटिं कार्डखौ नोंथांमोननो रोखा दिन्थिगोन स्क्रिनाव नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय बाहाय कन्टेक्ट नाम्बारबो दं नोंथांमोनहा सांग्रां जा बे कन्टेक्ट नाम्बारखौ जुदि नोंथांमोननो सोरबा होदोंब्ला बा बे
भिजिटिं कार्डखौ होदोंब्ला नोंथांमोनहा बे कम्पानियाव थांनानै खामानि मावनो नाङा बे फल्स बेवहाय माने बेफोरबायदि कम्पानि जेरावबो गैया जों सार्च खालामजोब्बाय पुलिसफोराबो सार्च खालामनानै नायजोब्बाय हा बेनिफ्राय लुडिं आनलुडिंआव 700 रुपिस जे जों रायलायबाय थादों 700 थाखा मोनगोन होननानै बेनो जाथाया 700 रुपिसनि सानसेयाव मोननायावनो मानसिफोरा लब जानानै थांनाय जादों नङा होमबा दा बेफोर बिथांमोनहा बुजिस्लाबैयाव थांनाय जादों बे मोनसे गोरोन्थि नङा होमबा दा बेवहाय बिथांमोननिबो एसेबां मानि दाय गैया माने खामानि नागिरफैनायावहाय बिथांमोनहा बेफोरबायदि जाब्रबथाय जानानै फैदों दा बेफोरबायदि जाथाया गोबांथार जाबोगासिनो बेनिखायनो जों सांग्रां जानाया गोनां आरो जे केरालायाव दाख्लैसो बिल्डिंनिफ्राय गोलैनानै थैबावबाय बिथांमोननि सायावबो जोङो खोनादों एसेब्लाबो जोबोद दुखु मोननाय फैदों जों हेफाजाब हैनो हायाखै बिनिफ्राय बेंगलरावनो सानै थैबावबाय नोंथांमोन सासेया नेलमांला होननायावमोन दा थैनानै बिथांमोनहा गोथैखौ मालाबानो मालिकजों लोगो जानानै सावबाय जों खबरखौनो मोनाखै जोंनो खबरखौ हराखै BBWA आफादखौ नाङा बिसोरनो दाना 7 लाख 7 लाख हरगोन होननानै मालिकआ 6-7 लाख थाखा हरनोसै गोथैखौ माबार गारैसै होननानै गारैबाय सावहैबाय दा बिनि उनावहाय बे एक्सिडेन्ट जानानै थैनायमोन आरो बिनि उनावहाय दा गोथैखौ सावखांनायनि उनाव जिर' थाइसेबो गैया दा जों नोंसोर एसे हेल्प खालामदो होननानै बुंदों दा गोथैयानो गैलाबा जों मा हेल्प खालामनो हागोन सिगां जाथाय जानाय समाव जोंखौ लिंहरोबाथ' जों थांनानै बेहाय सावरायहैनो हायोमोन माबा मोनसे अनसुंथाइनि थाखाय 7 लाख बिदों 7 लाखनि बाराबो मोनगौमोन बा माबा मोनसे जागौमोन बेवहाय नङा होमबा बा 7 लाखखौनो मोनथोंमोन दाथ' थाइसेबो मोननाय जायाखिसै दुखुनांथाव आरो बावैसो जोंनिनो खाथियावहाय जोंनिनो खाथि जाथारो आं थानायनि बाहायबो सासे मैगं हानायाव हार्ट एटेक जानानै थैदों उदालगुरिनि बेवहायबो जोंखौ खबर हराखै मारै खालामखो हस्पिटालाव लांबाय मालिकआ माबार फाथायहरबाय न'आव जोंना अके जाबाय बेनो बेफोरो भुल मोनसे आफाद दं नोंथांमोनहा जुदि सापर्ट लायोबा जों सापर्ट होनो थाखाय अरायबो रेडि जानानै दं जाहाथे नोंथांमोनहा माबा मोनसे अनसुंथाइ बा माबा मोनसे सुबिदाबो मोनो जों बेखौ सानो जोंनि आफादनिफ्राय मिथिबाय रायजोफोर दा बेनिखायनो आं खावलायो गासैखौबो माने बाहेरायाव थाग्रा सुबुंफोरखौ जायफोरनाव खाथियाव ससाइटिस दं जायफोरनाव एसोसिएसन दं नोंथांमोनहा बेफोरजों लोगो नांनानै था जाथाय जाब्लाल' मानसिखौ नागारनाया जाया सिगांग्रो जों कन्टेक्टआव थाखालायोबा इमारजेन्सि समाव जों मोनो आरो दाबो मोनसे जाथाय जानानै दं आं बेखौ खोन्थाथ'वा बे दिनैहाय प्रब्लेमा सल्भ जागोन ना जाया बे मोनसे साननांगौ जानानै दं जायाबा गोबां गिदिर खोथा जागोन बियो दा बेखौ जोङो बुंथिथ'वा बिथांमोननि प्रब्लेमा सल्भ जायोबा नोंथांमोनहा मिथिनाय नंला आरो सल्भ जायाबा बे जाथायखौबो नोंथांमोनहा मिथिगोन आङो भिडिअनि थ्रुयै नोंथांमोननो फोरमायहरगोन दा दिनै भिडिअआ गोलावानो जाबाय नोंथांमोन बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो नाथाय जोङो गभर्नमेन्टफोरखौबो एसे सानो मानो होनना बुङोब्ला हेफाजाब हरोबा मोजां जागौ जोंनि आफादखौ हर दा हर माने बै जायफोरा न'खराव जाथाय जाजायो नङा होमबा बिथांमोनखौ एसे हेफाजाब हरोबा मोनसे गोजोनथाव रादाब बायदि सानो नङा होमबा रायजोफोर बयबो दा जों बेफोरबायदिखौ हेफाजाब होनो हायाबा मानोथो नांगौ नङा होमबा आंनि साननाया बेबायदि दा बेनिखायनो जोङो मा सानो जोंना अनलि बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएसन आफादनि गुबै थांखियानो जाहैबाय खौसेथि नङा होमबा रायजोफोर बेंगलर बा कर्नाटका हालामावहाय जोङो जोंनि बर' हारिखौ खौसेथि खालामनानै लाखिनाय जाहाथे सोरबाया माबा मोनसे हाखराव गोलैयोबा बा बिपदाव गोलैयोबा जोङो बेखौ जयै हेफाजाब होनानै बा बेखौ मदद होनो हायो जोंनि बे थांखि बेनिखायनो जों खौसेथिखौ अराय लुगैयो दा जों गोबां रोखोमनि बाहाय धोरोमनि सुबुंफोर दं अब्लाबो जों धोरोमजों रायलाया धोरोमनि फारसे जों थाङा जों धोरोम बासिया जोङो दा खौसेयैनो दं जोङो क्रिसमासबो खुङो जों बैसागु खुङो गासैबो फेस्टिभेलखौ जों खुङो 15 आगष्टबो जों खुङो नोंथांमोन दा बेफोरबायदिया जोंनावहाय अनलायनाया सोलिनानै दं आरो माखासेया नाङा बायदि सानो बिथांमोनखौबो आं गुरै खावलायो नोंथांमोनहाबो फै जोंजों सावरायफै बा आफादजों नांथाबनानै था दा बेखौनो आङो गासैनिसिमबो खावलायनानै आरो जोबथायाव फिन खनसे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै फैगौ 2024 गोदान बोसोरखौ एडभान्स बरायनानै नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय फिन खेबसे बावहरबावबाय दा दिनै केलेन्डाराल' सोलायगोन नोंथांमोन 2023 जोबनानै थांगोन गोदान केलेन्डार फैगोन 2024 दा जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय जोंनि आखल आखुआ बेनो सोलिलांबाय थागोन बा जों नोंथांमोनजों अरायबो लोगो मोनलायलांबाय थागोन दा बेखिनियानो नोंथांमोन दिनैनि भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय अब्लाबो नोंथांमोनहा नायलांगोन होननानै मिजिंथिबाय दा बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ